फाइनाल बसकां साल 2023 जों तांना हाखा दिनै फाइनाल बसकां सालो दिनै वाइटे कराखै ते बुबागाननि सिख्लाराव जाहाथे जों बुबागाननि मखल मुक्तिनि हुना बागै गरबुगा गोबां सिबाय जों मार्जिन कप्लाय खालामनो जों दिनै वाइटेएफ गरबु कन्स्टिट्यूशननि जारा खबजागनाय मेन लिडार डिस्ट्रिक्ट सेंट्रल ब्लक नि जतन जों फाइजाक अर दङ दिनै जतन सेंट्रलनि बर' दङ समत हरिजय डिस्ट्रिक्टनि दंबायो भाइस प्रेसिडेन्ट दं खतेन सरक बिदिनो बिरुसिं सनते ब्लकनि दङ अर बिजय सरक इंगे जतन हामबाय इंगे टिम डिस्ट्रिक्ट मेम्बर बिफोर दं बिनि फुं दिनै कासा वाइटेएफ नि फाइनाल बसकां साल 2023 जों तांना हाखा दिनै फाइनाल बसकां सालो दिनै वाइटेएफ कराखै ते बुबागाननि सिख्लाराव जाहाथे जों बुबागाननि मखल मुक्तिनि हुना बागै गरबुगा गोबां सिबाय जों मार्जिन कप्लाय खालामनो बागै 40 कन्स्टिट्यूशनाव जाहाथे दिनै यूथ रागनो बागै जों अजेन्डा मिसिंदि दिनै फार्स्ट रिओपेन खालामजागनाय दिनै अफिस आगि दंमानिना अबनो खिसा रिओपेन खालामनाय जों दे दिनै जत बिसिओ दिनै वाइटेएफ रक अर्गानाइज खालामनाय ग्रेड डिप्लोमानि दिनै 28टा बिसिओ जों 28 दिन जों कन्टिन्यू खालामनाय प्लास दिनै ते सिङाव जों तांना हारजांनाय आबागै जारा दिनै जत बिसिओ दंनायरावनो जों दिनै प्रेस मिटनि बिसिं साना मुसुंगो जाहाथे बरक जों दिनै वाइटेएफ न बरक सहयोगिता रुई ते ग्रेड डिप्लोमानि जों जबाव जों फान्डुई जिफ्रामा थानो जों कबोगा ते तिदल जों कबोगा दिनै अर्गानाइजेशन रो फाइ जों बासा सामिलंगै नरनि खरांबाय दिनै खरां जत बाक्सा खाइ जाहाथे जों ग्रेड डिप्लोमा बुबागान मखल मुक्तिनो हुई जाहाथे जों गरबु कन्स्टिट्यूशन कप्लाय खाइमागै जों बरनबो सहयोग सानो आरो जों प्रेस मिट बिसिं बरन जों रिक्वेस्ट खायो नरबो दिनै अ जबाव जों फाइनाल बागै इंगे जों थानसानि खरां जों तेबो कत कुवा खाइनाय बागै दिनै तांबुतां जे दिनै फाइनाल बसकानि सालो 16 तारिख दिनै गरबु ब्लक कमिटि बरक दाखखा दिनै सेंट्रल डिस्ट्रिक्ट बरक एसाइसन नावै जे 16 तारिख काइसा दिनै गरबु मानसिफोर फलो एसे सेमिनार कटर खाइजानाय आबगै जत यू दंनो आ सेमिनार जों फाइनाल बागै दिनै प्रेस मिटनि बिसिङाव जों कबुं याफोर ते जतन हामबाय ते दिनै फाइमानजा फाइनाल जों पाइपलाइन हामबायरो बुबागार आइग्लक दंथों दिनै गेर डिप्लोमेन्ट दातिना मानथों ते 3% मखम दातिना हामबाय